खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, बेयो दापर मुगानि बाथ्रा। जेब्ला नारायण आफाया सिल लैथोमानि गेजेराव जिरायनानै दंमोन, अब्ला नारद मुंनिया नारायण आफानि खाथियाव फैयो आरो बुङो, हे संसारखौ दैदेनग्रा आफा, आंनि गोसोआ मोनसे सोंथिनि फिन मोननो थाखाय जोबोर उसुखुथु मोनदों। अब्ला नारायण आफाया बुङो, हे मुनिवर, नों मा बाथ्रा बुंनो सानदों? अब्ला मुनिवरा बुंफिनो, हे संसारनि बिफा, जाय सुबुंफोरा थुलुंसिखौ साधारन होननानै बेनि गुनखौ मिथियालासे बिनि मोदोमनायखौ मुगैयो एबा गावनि नखराव थायोब्ला बुखुनानै गारहरो, बेबायदि सुबुङा माबायदि साजा मोनो? अब्ला नारायण आफाया मिनिस्लुनानै बुङो, हे मुनिवर, नों जुदि बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला गोसो होनानै खोनासं, अब्लासो नों आबुं गियानखौ मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। नारायण आफानि खोथाखौ खोनानानै मुनिवरा बुङो, हे संसारनि बिफा, आं बेनि फिननायखौ गोसो गोरबोजों खोनासंलांगोन। अब्ला नारायण आफाया बुङो, खोनासं मुनिवर, दरसे गामियाव सासे बुरि दंमोन। बिहा 3 बिहामजो आरो 3 फिसाज्ला दंमोन। बुरिया जोबोर धोरोम सिबिसुलिमोन। बियो मोनफ्रोमबो समावनो इसोरखौ सिबियोमोन आरो प्रसाद बानायनानै गामिनि सुबुंफोरनो रानना होयोमोन। बुरिनि इसोरखौ सिबिनाय आरो नरम आखुनि थाखाय गामिनि मानसिफोरा बुरिखौ जोबोर मोजां मोनोमोन। आरो बुरिनाव मोनसे नियम दंमोन। मोनफ्रोमबो कार्तिक पुर्णिमानि समाव बियो गोथार गोसोजों गंगा दैमायाव दुगैस्रांनानै इसोरनो बावनो थाखाय प्रसाद खालामोमोन। नाथाय बिनि 3 बिहामजोआ बिनि बेबायदि खामानिखौ एसेबो साबजानाय मोनामोन। बिसोर 3बो बुरिनि फुजा होनायखौ मोनफ्रोमबो समावनो मिनियोमोन आरो नासयोमोन। बुरिया जेब्ला थुलुंसि बिलाइजों भग बानायोमोन, अब्ला 3 बिहामजोआबो बे भगखौ जानो मुगैयोमोन। नाथाय बिमा बुरिया बिहामजोफोरनि बिब्दि आखुनि थाखाय गोसो सिङाव जोबोर दुखु जायोमोन। बिमा बुरिनि फिसाया बेसेबा बोसोर सिगांनो जिउ गोमादोंमोन। बुरिनि जा 3 फिसा दंमोन, बिसोरबो गावबा गावनि बिसिनि खोथा लानानै बिमा बुरिखौ नायनो बायोमोन। नाथाय बिमा बुरिया जेबोखौनो हमदांना मोनामोन जे बिसोर मा जाहोननि थाखाय बुरिखौ नायनो बायोमोन। बेबायदिनो सानसेखालि 3 बिहामजोफोरा गावबा गावनि फिसायनि सिगाङाव जुदा जानानै गासै सम्पतिखौ रानना लानायनि खोथा बुङो। बिहामजो देरसिन, बिहामजो गेजेर आरो दुइसिन 3बो गावबा गावनि फिसायखौ लानानै ज' सावरायलायो आरो देरसिना बुङो, बे गुलुंखिनि बुरिया जोंजों थाबाय थायोब्ला न'नि धोन सम्पति जोबलांजोबगोन। बेखायनो जों थाबैनो गावबा गावनि न'खर दानो थाखाय जुदा जानांगौ। बेनि उनाव दुइसिनाबो बुङो, औ नंगौ, थिगखौनो बुंदों आब'। बे बुरिया अखा नायब्लानो खालि फुजा फाथालल', रां खरसा खालामनायल'। बिसोरनि बेबायदि रावाव 3 फिसाज्लायाबो थाबैनो गामिनि रायजोफोरखौ लेंनानै न'नि बिथा आरो गासै सम्पतिखौ साफा मोनफा खालामनायसै। बुरिनो भागोसे एक्सट्रा होनायसै। नाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो बुरिनो खम होनायसै आरो फिसाज्लाफोरा बुंनायसै जे नों हारसिं, नोंनो एसेबां मानि बेसादफोरनि गोनांथि जानाय नङा। नाथाय बिमा बुरिया रावखौबो जेबो बुङालासे फिसाज्ला बिहामजोआ जा खालामो बेखौनो सिरियै गनायना लासै। नाथाय बेयावनो गामिनि रायजो राजाफ्रा बुंनायसै जे बिमा बुरिखौ जाय फियो बेयो बुरिनि बाहागोखौबो लानो हागोन होनना। नाथाय गामिनि रायजोफोरा बिब्दि बुंसेयावबो बिसोर बुरिखौ गावसोरजों लाफानो थाखाय राजि जायासै। बुरिया हारसिंनो थानो लानायसै। बियो सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै दुगैस्रांनानै सिगांनि बायदिनो फुजा बावनानै गामिनि नखर नखर प्रसाद रानना हैनायसै। बेबायदिनो बुरिया सिगांनि बायदिनो फुजा होनानै इसोरखौ सिबिबाय थासै। नाथाय लासै लासै बुरिनि न'नि मुवा बेसादफ्रा खमायलांनो हमनायसै। सानसेखालि बुरिया जेब्ला दुखुजों गावनि न'नि बारान्दायाव जिरायनानै दङमोन, अब्ला सासे समायना सेंग्राया बुरिनि खाथियाव फैनानै बुंनायसै, आयै, आं नोंसोरनि बिमा बिफानि न'निफ्राय फैदों। आंखौ
नोंखौ मदद होनो थाखाय बेसिम थिनहरदों। नाथाय बुरैया बेखौ नुनानै गोमोहाबदोंमोन आरो नायनानै बावगोमादोंमोन। बुरैया गोमोहाबनाय रावजों बै सेंग्राखौ सोङो, नों सोर फिसा? आंथ' नोंखौ सिगाङाव माब्लाबाबो नुफेराखै। बेबायदि बुंनानै बुरैया बै सेंग्रानो दै गिलाससे आरो जानो थाखाय गुरु मेथाइ एसे होयो। बै सेंग्राया बिमा बुरैनो न'आव नांगौ जानाय गासै मुवा बेसादखौ बख'नानै बुरैनि आखायाव गथायनानै होयो आरो गुरै गारांजों बुंनायसै जे नों जेबो सिन्था दाखालाम, आं नोंनो सानफ्रोमबो नांगौ जानाय मुवाफोरखौ हरबाय थागोन होनना। बेबायदि बुंनानै बै सेंग्राया बुरैनि न'निफ्राय ओंखारलाङो। बिमा बुरैया जोबोर खुसि जायो आरो सिगांनि बायदिनो इसोरनो भग खालामनानै बावो आरो गामिनि न'खर न'खर प्रसाद राननानै होयो। नाथाय बुरैनि साथाम बिहामजोआ बुरैखौ बांसिनसो मेगन साग्रा जासिनो। बिसोर सानदोंमोन जे बुरैखौ हारसिं जाहोयोब्ला बुरैया राननानै थैगोन होनना, नाथाय बिसोरनि साननाया उल्थासो जादोंमोन। जेब्ला सानसेखालि बुरैया गंगा दैमायाव दुगैनो थांदोंमोन, अब्ला बै थिग समखौ नायनानै बुरैनि थाग्रा न'आव सिरियै बिसोरो हाबखुमाहैनायसै। बेयाव बिसोर नुनायसै जे बुरैनाव नांगौ जानाय गासै मुवा बेसादानो दंजोबो। बेखौ नुनानै बुरैनि साथाम बिहामजोफोरा गोमोहाबनानै बुंनायसै जे बे पापि बुरैया जोंनि न'नि मुवा बेसादखौ खावनानै लाबोबाय थायो। बे बुरैखौ साजा होनांगोन। बुरैनि साथाम बिहामजोफोरा बुरैनि न' सिङाव थानाय गासै मुवा बेसादफोरखौ दंग'आव गारहरजोबनायसै। बिसोर बुरैनि गासै मुवा बेसादखौ गारहरनायनि उनाव बेवहाय ओरैबायदि गोमोथाव जाथाय सोमजिबाय, साथाम बिहामजोनि गासै मोदोमफ्रा लासै लासै सैमानि महर जालांबाय। गावसोरनि मोदोमखौ बेबायदि सोलायनाय नुनानै साथामबो होसिख्रावो। बुरैनि साथाम बिहामजोफोरनि बेबायदि होसिख्रावनायाव बिसोरनि साथाम हौवा आरो गथ'फोराबो बिसोरनि खाथिसिम फैयो। जेब्ला बेवहाय फैनानै बिसोरखौ सैमानि महराव नुयो, अब्ला बिसोर गोमोहाबो आरो गिखाङो। हौवाफोरखौ नुनानै साथाम बिहामजोफोराबो गावसोरनि रावजों माबा माबि बुङो, नाथाय बिसोरनि रावखौ रावबो बुजिना मोनासै। बुरैनि साथाम बिहामजोफोरखौ बेबायदि अबस्थायाव नुनानै गामिनि मानसिफोरा बायदिसिना सावरायलायनायसै जे बियो बे बुरैनि इसोर सिबिनायनि फिथाइ। बेबायदि बुंनानै बुरैखौ जोबोर बाख्नायलायनायसै आरो बुंसोलायनायसै जे बुरैनि इसोर सिबिनायाव थारैनो सक्ति दंमारो होननानै। बिमा बुरैया सानदोंमोन जे गासैबो सिगांनि बायदिनो जागासिनो। जेब्ला बुरैया गंगा दैमायाव दुगैखांनानै फैफिनो, अब्ला लामायाव बुरैनो गामिनि मानसिफोरा खिन्थायो, नोंनि साथाम बिहामजोफोरा सैमानि महर जाबाय होनना। बुरैया गोमोहाबो आरो खारै खारै न'सिम खारबोयो। जेब्ला न'सिम सौफैयो, अब्ला साथामबो न'नि खामसालियाव जिरायनानै दंमोन। बिसोरनि फिसाय आरो गथ'फोरा बिसोरखौ न' सिङाव हाबनो होआखैमोन। गामिनि मानसिफोराबो बिसोरखौ नायहरबाय दंमोन। जेब्ला बुरैनि साथाम फिसाज्लाफोरा बुरैखौ नुयो, अब्ला बुरैनो गासै बाथ्राखौ खिन्थायो। साधु बाबाया बिसोरनो मोनसे राहा खिन्थायो दि नोंनि साथाम बिहामजोफोरा मुक्ति मोननो थाखाय कार्तिक मासनि पुर्णिमा तिथियाव नोंनि दुगैनाय दै आरो थुलुंसिजों खालामनाय प्रसाद आरो बेबो नोंनि खालाय जानांगोन, अब्लासो बिसोर साथामबो मुक्ति मोनगोन होनना खिन्थानायसै। जेब्ला कार्तिक दाननि पुर्णिमा तिथि सौफैयो, अब्ला बिनि साथाम फिसाज्लाफोरा गावसोरनि हिन्जावफोरखौ साधु बाबाया खिन्थानाय बायदियै नियम खालामो आरो बिमा बुरैनि खालाय प्रसादखौ बिसोरनो जाहोयो। अब्लासो बुरैनि साथाम बिहामजोफोरा गावबा गावनि महराव फैफिनो आरो बुरैनि आथिं हमना साथाम बिहामजोआ निमाहा बियो आरो बिसोर बै दिननिफ्रायनो बुरैनि खोथा आरो बोसोनखौ मानिनानै सोलियो। लोगोफोर, बेबायदिनो नारायण आफाया नारद मुनिनो बेनि सोमोन्दै खिन्थायो। अब्ला नारद मुनिया बुङो, हे संसारनि बिफा, आं दिनै नों आफानिफ्राय बेनि फिननायखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय होनना। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो? मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव जै आफा बोराइ बाथौ लिरनो दाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।